थान्दा थान्दा मोनथारदों लोगोफोर वाव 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 बोरायजों गारि गाखोनो मोननानै गोलैयाहाय मा बार्थडेआव थांनो देलायदों बोरायखौ नेगासिनो गिफ्ट लायनो थांदों बोराया थ' दासो खोन्थाफैबाय आरोखि ओमफ्राय हाखु दाखु देलायबाय आं मोखां आरिल' सुबाय दुगैखानाय नालाय ओमफ्राय दाबो फैया नेनानै थैगोन जोंना बार्थडे जाहैनो नागिरदों बार्थडेखौनो गिफ्टखौनो बावदों बोराया ओइ माबोरै गिफ्ट बावलायनाय जाखो थांगासिनो जोंनि बार्थडेआव जों थांगासिनो थान्दाथार माथो ने गुसु बोसोर नांखालनि उनाव बेरायनो मोनो जोङो नेबा गोदान ब्रिज बानायदों मालाय बै नै थान्दा मोनथारदों लोगोफोर वाव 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 बोरायजों गारि गाखोनो मोननानै गोलैयाहाय मा थान्दा मोनदों गोबावजों गारि गाखोनो मोनो नालाय नोंसो सावथाल दा सावथाल रायलायो ओइ नै जेसिबि मेन होनोलै माथो बोरै गेद्दा लाबोखो बैथिंबो दं नामा बिथिं जाहासो थानो मोननांगौमोन हाग्रा बारियावसो दोनहैबाय माबोरै लकेसन बे गारिजों जि थानाया नङा मन्दिर इयो नोंसिनि उन्दैनि खुलुमबाय नोंनाव आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय बेरे फुजानि जाथारलायबाय आरो मोखां दासो सुनानै फैदों मावनोबाथाय मावनो फुंनिफ्रायनो बे मनाया बेयाव रुमावनो थाबाय थायो ओइ नै बे आसोलनि गेलेग्रा आसोलाबो सिखारबाय नमस्ते होनलायबा सासेया लुरुब लाराब मावगासिनो इनो होनबाबो सिखारा बाबाया थांबायना थाङाखैबा दङ बाबायाबो दङ साहा लोंनो नागिरदों जोङो दायो ओमफ्राय जेबो गैया ओमफ्राय नायलाय लोगोफोर नै आंनि फिसाया मा खालामदों मालाय बोराया दाख्लै लाबोबाय रागा जोंनायखाय ओमफ्राय आंनि फिसाफ्रा नै सिफायनानै होजोब्बाय मा होननांगौ बेबो दाख्लै गायनाया थांबाय रोदा ओंखाराखै बे ओरैनो बिलाइ ओंखारबाय ओमफ्राय जि बुरजा गायदोंमोन आं बे बगनभिलियाखौ ओमफ्राय फांसेल' थाबाय नै बेबो मा जामा बेर ओमफ्राय नै इदि होबाय नै इदि नेट होबाय आरो बे सासेया बोरो मा बियो थिखो दे गेलेनोखौ आंखौ थिखोनो होखाया नामा दे थिखो दे मना थिखोनानै गाबदों गावनि गेलेग्रा हट दा बेखौ न'खरानो दोनसिगोन आरो ओइ दोनसै मिनिबावबायसो मा बिलाय जाग्राखौबा सिनायथारो एन्जरनि जारा टमेट' थाइसे बाहेरायाव दंमोन बेखौनो जानानै थांबाय नै आल्ला मोनायाव खोरखिखौनो बन्द' खालामबावदों जोंहा ओंखाम संग्राथिंजायनिखौ जै बावबाय हाबफैखायो थांफिनगोन ना थाखोलायदोहाय आंलाय सानदोंमोन मा एसे गिदिर थाइबेंहाय बेलाय होननानै ओमफ्राय लावसो नै लावखौनो मोजां मोनजाथारा बिदिनो गोजा बेथ' एसे साबसिनबावसो बिनिफ्राय फिसासिन खहे खथे बिसिबांल' देरो बिसिना ओमफ्राय मोना राखाब खाब गोथाव जायो आरो एसे
थास' फेन्था बायदि नुयो ओमफ्राय थास' फेन्था बायदि बिज्ला जाया आरो बेलाय गोथाव साब जायो आरो जाबावनोसैलाय नै जोंहा बेखौ लथ्रायबाय आं फ्रिजआव सोनो बावदों बेखौनो नाजों संसै ना लाबोदोंमोन मैया ओमफ्राय नै लावा मोनखांलायबाय नै बुरैना बेखौनो जाबाय थायो गेजेर गेजेर नायाबो थाबावबाय एसे बाथोन जानो आन्था दाउदै नानि दाउदै बेखौ मोनायाव जानोसै एवफ्रामनानै दोनबाय आं मोनामगोन बिदिनो थाथोंसै बियो ओमफ्राय ओंखामाबो मोनबाय गाइखेराबो फुदुंखाबाय गाइखेरा माने बावबाय थायो नालाय ओंखायनो खोन्थाबाय आङो दुगैखांबाय खर' लोबदों खर'आनो जि थाब थाब मानो आं माबा सिक्रेट खोन्थानो नै हिमालया ओमफ्राय बे सिङाव बिनि खिबु गैया बेयाव दङ गथ'फोरनि मामा आर्थनि ओमफ्राय नै बिनि लगायनाय ओमफ्राय बे हिमालयानिबो एसे लगायनाय आरोखि मोनथाम क्रिमनि लगायनाय ओमफ्राय आङो जानला मोनला क्रिमखौ फोननो गियो गथ'फोरनिखौनो फोनो ओइ र' आखायानो दानसु जानानै खामानि मावनो बिजनेसाव लांबाय एडमिट जाबाय रावबो मानसियानो गैया हारसिं माबोरै जखो आखायालाय गारि खालामजाबाय माबाजों आरो लहा देग्लिदेरनानै आखाइयाव सुनानै ओरै लांखाबाय जाबाय खावसेल' थाबाय आसि फिसाया बै सेकेन्ड राबादाव जानाय बायदि जाबाय सोरनिबा आसि गुरुबदोंनो खामानि मावनायाव लहा गोग्लैदेरनानै बिदिनो जायो लोगोफोर गिरु बारु जाथारो एखेबारे लहा गिदिर गिदिर थिखोनाय नालाय जै गोलैफ्रांखाबाथाय गैखाला आरोखि लायबाय लोंखांलायबाय ओरै स्लिम बिदि खालामबा साफा मोनो लांदांनो ओमफ्राय खर' लोबनायखायसो बिदि साफा थांदों गावस्राबा पार्टि फुर्टि जाबाय थायो ओमफ्राय जोंहा न'आव थुम थाबाय थानांगौ आरो हा मा लाबोगोन जोंलाय खारबाराबो साम'सा जाया आं बेरायनोथ' लांदो अबावबा जोंखौ सान्दुं गोसायावनो ओरै नार्सारियाव थांनांगौमोनलै रेन लिलि ओंखारबायदोंमोन खोमा ब्लु कालारफोरनि बिबार शुक्रुबाराव बे हाथाइखौलाय मा खालामगोन ओमफ्राय हाथायाव सनासो लागायनांगौ आंहा सना हिरा मति हाथायानो गेसावसो बे थाइब्रैया मोजां आरो सिगांथिंजायना ओमफ्राय आङो बिदिनो जानला मानला रायलायलाबायो न'आव जेरै रायलायदों बिदिनो रायलायनो रोंथ'वाखै बारा देनां गोदै जागोन खोमा गाब्ला गुब्ला मा एदावखो मानो माथो जानो बे गथ' गेदेरसिना दङना सान्दे जानाय लोंनाय थानायानोसै क्वार्टाराव थानाय नालाय माथो खालामनो बेरायनोबो मोना माबो मोना मालाय फिसा फिसा बुलायलायगासिनो गाबलायलायगासिनो ओमफ्राय सासे बिराद थगायसुला जाथारबाय गावहाबा एसेखौनो गाबो नांबानो गाबो ओमफ्राय बिबारखौलायनो बिब'आसो खाजोबदोंलायनो गावहानो खाजोब्बाय बिब'खौसो होनबाय बिब'आ दहाय न' सिबगासिनो बेसेरा ओमफ्राय बुदों होननानै थगायहैबाय बिराद दाखाथिखानो आंनि सिगाङाव दाना बिराद थगायग्रा जासै बियो सैतान जाथारबाय जारला जाथारबाय थगायसुला जाथारबाय ओमफ्राय रायदों मादों बिदि होनो ओमफ्राय बिदि गाबफ्लालायथारो आरो
गाबफ्लानाय नालाय ओमफ्राय दसेनो सिरिबो थायो गोसा गाबखाया गाबनायालाय ल' होनो ओमफ्राय लोगोफोर आंखौबो बिदिनो सापर्ट खालामबानो जाबाय आङो जोबोद मोजां मोनबाय इउटुबाव फैनानै आगोलनो बानायनायबा हामगौमोन दिल्लीयाव थानायावनो मोजां बेरायदोंमोन मोजां मादोंमोन बेफोराव ब्लग बानायबा नोंथांमोना नुगौमोन ना ओमफ्राय दा नै अबावबा लाबोनानै दोनफैबाय जोंखौ बेरायनोबो मोना मानोबो मोना ओमफ्राय बिदिनो मालाबाफोर मोजां भिडिअ नुबाय बायगोन खोमा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय लाइकफोर थुबानो जाबाय लाइक नुबा मोजां मोनो ओमफ्राय कमेन्ट मोनबा इदि सानो थ' बिदिनो दावले मोजां रायलायनो बोलो मोननायनि साबस्क्राइब लाइक कमेन्टबो खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै हाफां मोखां लानानै हाजोआव महर लानानै जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय